हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय दिनै बिना गयारिनि सायाव डिसकास खालामगोन इलेक्शननि टाइमाव इसिबां गिदिर गिदिर खोथा बुंनाया बबाव गोमाना थाखो दाखालि बबाव हाबफैलाबायदों गामि गामि हो इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावबाय होननानै गामि गामि बुंहैदोंनो हो बेबायदि थगायो मा मावखो इलेक्शननि सिगाङाव नोङो पाब्लिक मिटिंआव मा बुङामोन पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्रानो हानि मोनथाय बर' बिमाफोरखौ जुदि नायाब्ला बे 5 बोसोरनि गेजेराव 5 इयार्सनि गेजेराव जुदि नायाब्ला पावाराव फैनानै जुदि बिथांमोनखौ जोङो नायाब्ला सुनि फाफि होननानै साव होथारथों होननानै नोङो बुंदोंमोन दिनै मानोथो दिनै जेबो खामानि मावाखै अबियासलि नोंखौ दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा दिनैनि दिनाव साव होबाय जायनि थाखाय दिनै चिराङाव इलेक्शन खालामजानायनि थाखाय दिनै जोंनि बर' बिमाफ्रा दुखु मोनदों हाजिरा मावनानै अन्थाइ दिख्रुबनानै बन फाननानै बिथांमोना गावसिनि न'खौ लुनानै लादोंमोन नाथाय आनफरचुनेटलि दिनै सरकारजों फर्सफुलि दिनै इलेक्शनसो खालामजादों बिथांमोना सानदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननो जि कमिटमेन्ट होनानै बन फाननानै बिथांमोना गावसिनि न'खौ लुनानै लादोंमोन नाथाय आनफरचुनेटलि दिनै सरकारजों फर्सफुलि दिनै इलेक्शनसो खालामजादों बिथांमोना सानदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननो जि कमिटमेन्ट होदों एबा प्रतिश्रुति होदों बेखौ मावफुंनानै होगोन नाथाय बिथांमोननि जि आसा खालामनाय गासिबो दिनै एभ्रिथिं दिनै फैमाल गासिबो सिमां सुजुनाया बेकार आरो दिनैनि दिनाव सोरबा बिना गयारि सोरबा फेरेंगामोन बिसिनि खोथाखौ एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि खोथाया मोनसेबो दाम गैया भेलुलेस होननानै दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदों नाथाय नैबेबायदि समाव एग्जामनि टाइमावबो जुदि बेबायदि इलेक्शन खालामजानांगौब्ला आरो बिमा माहारिनि सासे माने दैदेनगिरि जानानै वमेन विंसनि सासे प्रेसिडेन्ट जानानै बिमा माहारिनि सासे आइजो गांखंनि नोङो दैदेनगिरिनो दिनै बर' बिमाफोरा दुखु खस्थ'आव दिनै सहायनांदों दिनै बेबादि टाइमाव नोंथाङा मानो नुजाहैयाखै मानो प्रमिस लाहैयाखै इलेक्शननि टाइमावबा दुगा गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव पावाराव फैखाना बावलांबाय इलेक्शन जानाय जायगायाव थांनानै बुंहैदो दम दङब्ला बिना गयारि फेरेंगाया जुदि रायजो राजानो न'खौ लुना होआबा हानि फाथालेन होआबा इलेक्शननि टाइमावबा दुगा गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव पावाराव फैखाना बावलांबाय इलेक्शन जानाय जायगायाव थांनानै बुंहैदो दम दङब्ला बिना गयारि फेरेंगाया जुदि रायजो राजानो न'खौ लुना होआबा हानि फाथालेन होआबा आं खुग्लुबनानै थैगोन आरो आंनाव सावा नांथों होननानै बुङै दम दङब्ला अब्ला मानिगोन बुजिबाय आरो नोंथांमोना बे 5 इयार्सनि गेजेराव न'खर साख्रि होजोबनो हायोब्ला आं भिडिअबो बानाया बे डाइरेक्ट सिदा खोथा मबाइल बुख्रुजोबनानै आं लागोन नोंसिनि जिबायदि कमिटमेन्ट होनाय जिबायदि एसुरेन्स होनाय रायजो राजाफोरखौ बुरबक बानायजोबदों बेबायदि बारे खालामनो हानाय नङालै बे सिदा खोथा आरो जोबथारनायाव आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव कनसियास जानाया मोजां लोगोफोर